লৈ সকলো শংকিত হৈ থকাৰ সময়তে পুনৰ কোভিড সাৱধান দ্ৰুতগতিত বিয়পিছে কৰোনা ভাইৰাছ गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांदोलाय तो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो आपडेट्सआ बेनो बयबो मिथिखानाय तो आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय तो जोंहा हादोरावहाय इन्डिया आरो पाकिस्तान दावहाया दासिमबो बेबायदिनो सोलिगासिनो दङ तो जोङो एसे रायज्लायनायबो मिथिनो मोन्दोंमोन आरो एसे दावहाखौ दोनथ'नायनि ना तो जोङो खौरांफोर मोननो हादोंमोन नाथाय थेवबो जोङो दा बेबायदिनो स्रोद स्रोद दावहाफ्रा सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बा निउसफोरनि गेजेरजों पर्टेलनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनगासिनो दङ तो दावहाया माब्ला जोबगोन दा जोङो बिनि सायाव सावरायनानै जेबो मिथिला ना तो सरकारा बेखौहाय मोजाङैनो मिथिगौ दा जियानो हक दावहानि सायाव आङो बांद्राय सावरायनो सानाखै आरोना तो बेबायदिनो आरोबाव जोंहा इजराइलनि दावहायाबो दासिमबो जोबाखै तो जोङो आरोबाव निउस ओंखारबोनाय नुनो मोनबावदोंसो बिदिनोसै दावहाया सोलिबायानो थागोन जेब्लासिम सरकारा दावहाखौ लाखिगोन अब्लासिमनो थाबाय थागोन तो जियानो हक बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय बेनो रायजोफोर तो जोङो आवगोलावनो भुगिबोखानाय आरो जोङो एक्सपिरियेन्स आरो जोङो गोबां गियान सोलोंबोखानाय जिथुनिखि COVID-19 फैनानै माखासे मानि मानसिफोरखौ फोजोबस्रांलांदों खायफाया थैबाय खायफाया बेबायदिनो उइक बा दुरबल जानानै थालांबाय ना बायदिसिना भेक्सिनफोर लानानैबो गोबाङा गोबां जानानै थालांबाय दा जोङो मा बुंबावनो चाइनायावहाय बेबायदिनो आरोबाव COVID-19 नि जोङो निउस ओंखारबोनाय नुनो मोनबावदोंसो 31 जन जोङो बेबायदि थैबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों दा बेसेबां सैथो बेखौ मोजाङै बांद्राय मिथिजोबला नाथाय निउसआव फोसावनायखौ नुनो मोनदों आरोना आं बुंनाय बाथ्रा नङा आङो क्लिप्सखौ होनानै होगोन दा जोङो एसे साबधान बा सांग्रां जानानै थानाया मोजां आरोना आरो साननैसो माखासे दिननि सिगाङावबो जोङो HMPV बेबायदि जोङो मोनसे भाइरास फोसावनाय जोङो नुनो मोन्दोंमोन नाथाय दा सिरि जानानै थाबाय तो मा जाखो मिथिया आरोबाव फिन दा जोङो नैबे COVID-19 खौनो आरोबाव फैफिनबावनाय जोङो खोनानो मोन्दों आरोना दा जोङोथ' भुगिबोखादों आरो गियानबो जोङो मोनखादों दा जोङो मास्क लागायनांगोन मा लागायनांगोन तो जों एसे साबधान जानानै थानांगोन आरो तो जियानो हक लोगोफोर आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैनाय जाबाय दिनैहाय बारा गोलाव खालामनो सानाखै तो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आङो बेबायदिनो समफोर मोनोब्ला तो आपडेट्सफोर लाबोबाय थानो सेस्था खालामगोन लोगोफोर आपडेट्सफोर दंबावोमोन लोगोफोर आङो नैबे भिडिअआवहाय बेबायदि प्लास खालामदेरला आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय হংকং সিংগাপুৰত ধৰা পৰিছে নতুন কৰোনা ৰোগী আৰু সমগ্ৰ এছিয়াত বিয়পি পৰিব কৰোনা ৰোগী সাৱধান হওক সতৰ্কতা অৱলম্বন কৰক বাৰে বাৰে হাত ধুওক এছিয়াৰ কেইবাখনো দেশত বৃদ্ধি পাইছে ইতিমধ্যে কোভিডত আক্ৰান্তৰ সংখ্যা ইজনৰ পাছত সিজনকৈ বৃদ্ধি পাইছে হংকং স্বাস্থ্য মন্ত্ৰণালয়ে ঘোষণা কৰিছে জৰুৰী অৱস্থা ইতিমধ্যে কেইবাজনো লোক মৃত্যুমুখত পৰিছে কোভিডত আক্ৰান্ত হৈ 3 মে পৰ্যন্ত কোভিডত বিভিন্ন ভেৰিয়েণ্টত 31 জনকৈ লোকে প্ৰাণ হেৰাইছে সাৱধানতা অৱলম্বন কৰক
হাত ধুবলৈ লওক বাৰে বাৰে হাত ধুওক কিয়নো এই পৰ্যন্ত কোভিডত আক্ৰান্ত হৈ মৃত্যুমুখত পৰিছে 31জনকৈ ৰোগী ইতিমধ্যে মৃত্যুমুখত পৰিছে কোভিডত আক্ৰান্ত হৈ